लोगोफोर हेल' आयना बड' लाइभ फैदोंमोन आयना बड' लाइभ फैदोंमोन माथो राव फैयाखै आयना बड' लाइभ फैदोंमोन माथो रावबो फैया हेल' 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 रावबो फैया हेल' एबाग्लारि फैदोंना वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय एबाग्लारि लाइभबो होबायना नोङो ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांबाय नामा एबाग्लारि एबि किंफिटर हाय हेल' गुड इभिनिं आं ओंखाम जाखांबाय दे लोगोफोर मोगथां बड'सा हाय वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय एबाग्लारि जाबाय मा ओंख्रि जाखो एबाग्लारि नानि मोगथां बड'सा हाय आं ओंखाम जाखांबाय दै नोंसोर ओंखाम जादोंना जायाखै आं ओंखाम जाखांबाय जाबाय नो एबाग्लारिया जाबायनो ओमफ्राय मा खालामदों आयना बड' ओंखाम जाखांनानै नै जिरायबाय आरो बिसिनायाव आंनि एयार कन्डिसन बिसिनायाव नै बेदरनो एबाग्लारि नानिमोन ना मालाय ओंख्रिया बेदरनो आंनिया बेदर नङा उन्दुथ'वाखै ब्र' उन्दुथ'वाखै जाखांनानै ओरैनो दं आरो टाइमा जायाखैना बारा 18:47 दासो 18:47 दासो टाइम जायाखैना उन्दुनायनि टाइम जाबा उन्दुनोसै आरो बेदरजों माजों एबाग्लारि नानि मोगथां बड'साया ओंखाम जादोंना जायाखै आसोलखौ दिनै एक्टरसो नुखादों माथो थेंक इउ एक्टर नुदों माथो एक्टर नुवाखैलै मा लाइटजोंसो हिनसाम नङाना आङो नै मोखाङानो आंना सिब्र' आरोना लोगोफोर सिब्र' बहा एक्टर बादि नुनो महर गैयालाय बहा एक्टर जानो हानो आरोना ओंखाम जादोंना जायाखै मोगथां बड'सा जाथ'वाखै आसोल मोगथां बड'सा ओंखाम जायाखै मा ओंख्रि जाखो ओंख्रियानो थास' आबरजों ना गोरान ना थुरि गोरानमोन आरो ना गोरानजों थास' आबरजों ना गोरानजों आरोना जोंना ओंख्रिया गोथाव नंगौना नङाथाय मिथिला आरोना गुजुनायाव खाराखै माथो थास' आबरजों ना गोरानजों आरोना नोंसिना मा ओंख्रि माबाना मोगथां बड'सा फंबाय मा ओंख्रि लाइक होआखै नामा नोङो लाइक हरदो आरो लाइक हरदो सोरबा बेस्थ' नामा आंनि लाइफआव माथो सानैल' दङ एबाग्लारिजों मोगथां बड'सा बाबुजोंल' दङ एबाग्लारि नानिजों मोगथां बड'सा बाबुजोंल' दङ माथो आंनि लाइफआव ओंखारबाय माथो सासेल'सै सोर दंसै राव फैदेरनाय नंला नामा दे हरद' आं हारसिं जाबाय माबा एबाग्लारि नानि कमेन्ट हरदो आं हारसिं जाबाय नै बेदर गैया नानि आबरजों नाजोंल' आरोना बेल' जेबो आलदा ओंख्रि गैला आरोना बेदर गैया माबा ना सुहाबनानै थाफादोंमोन बेदरखौनो आं अमा बोरमा हांसो बिदिखौ जाखाया आरोना आं अनलि लकेल दाउ जायो ना जायो आरो बेदरखौ आं बारा जाया उनाव जानोसै गार्लफ्रेन्ड हाबा जाबा देनां बेदर जानोसै जौबो लोंगोन गार्लफ्रेन्ड हिनजाव मोनबा हाबा जाबा मा जाग्रा नोंलाय
थांखुबो जागोन जौबो लोंगोन अमा बेदरबो जागोन मा जानांगौ निसा बुस्थुबो जाजोबगोन आरोना हिनजाव मोनबासो आं दा सिंग्रायाव गारथ'दों आरोना हिनजाव लाबासो जागोन आं सोरां बर' इस्टि हाइ फ्रेन्ड वेलकाम सोरां बर' आंनि आयना बर' इउटुब चेनेलाव नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंकिउ आरो ओमफ्राय एदिना आरटि फैदों एदिना आरटि ब्लग नानि ओंखाम जाबाय नामा औ ओंखाम जाबाय आं ओंखाम जाबाय ओंखाम जाखांनानै दा बिसिनायाव दसे दं आरो दसे जिरायदों आरो जाखांबाय ओंखाम जाखांबाय ओंख्रिया माबा दे जोंनिया आबरजों नाजों माबा कानेक्टिं जादों इउ आर लाइभ कानेक्टिंनो फार्स्ट लाइभ नोंजों फ्रेन्ड अके दिनैसो फार्स्ट टाइम ना सोरां फंबाय अके दे जेबो अरजाया दे दिनै फैबाय दे उनाव सम मोनबा फैबाय थादो आरो बेनोसै आरो सोर मा ओंख्रि जाखो आदैना ब्लग मा ओंख्रि जाखो सोरां बर' इस्टि मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो रायलायदिनि एसे लाइक होआखैबा लाइक होना होदो आरोना आंना साबसक्राइबा बिराद खमायबाय दे लोगोफोर बिराद खमायदों 14 जन जाबाय आंना 14 जन 96 जाबायमोन 96 ना बेसेबांबा थांबायमोन आरोना 96 ना 94 थांबायमोन आरोना ओमफ्राय 94 निफ्राय खमायनानै 90 जाबाय ओमफ्राय आरो दाख्लैबो 87 थांगाने 84 थाफैदों बिराद खमायदों आरो आंनाबो बिराद साबसक्राइबा खमायगासिनो आंनाबो आं बिराद दुखु आरोना साबसक्राइबा मानो डाउन जाबाय थाखोथाय आं बिराद बुंबाबो बुंथ'नो हाला आरोना साबसक्राइब डाउन जादों आंना लोगोफोर शेयार खालामना होदो लोगोफोर आंनो 1600 फुरा जाथोंसै 1600 फुरायानो सानब्रैबाबो दासिमबो जायासै आरोना 84 निफ्रायनो बारायनो रोङासै दा 90 आवसो दङ आरोना 90 थाबथायासै 90 निफ्रायनो बारायनो रोङासै दहाय 94 थांनाया दा 90 आव फैलायबाय आरो ए बाग्लारि नोंना नामा मा नाम आंनिया फेसबुकाव दंखायो नोगोद बुरजा फेसबुक पेज नङा दे ओमफ्राय खिन्थु ओरैनो आलां जालां नायलाबायग्रासो आंनि नामा दानसोरां बसुमतारी दे ए बाग्लारि नानि आंनि नामा दानसोरां बसुमतारी आंनिया मोनसेया ISPL नि दाख्लिनि जोंनि क'क्राझाराव जानायनि माबा दङ आरोना ड्रेस गाननाय खसाब गाननाय आंना 15 जन आनसाबस्क्राइब जादों ए बाग्लारि नोंना आनसाबस्क्राइब जादों ना नोंलै मानो बिदि जाबाय थायो दाय ना बे इउटुबाव बिदि बिहरलायबा बिदिनो जायो खोमालै आंना बिदि जाफेरामोनथ' बे इउटुबाव बिहरनायनिफ्रायनो बिदिनो जाबाय खोमा बिहरलायनांलालै आंथ' बिहरनाय नंला दावखोनोबो रोंला दावख्लायगासिनोसो दुखु मोनबाय आं ए बाग्लारि नोंल'सो नामा ने बाबुआ मा खालामदों बाबुआ नोंसिना बाबुआ मा खालामदों नोंसिना हेल' फैद' आंनि लाइभआव मिस्टार सामब्राम वेलकाम फंबाय वेलकाम आंनि आयना बर' इउटुब चेनेलाव फैनायनि थाखाय लाइक हरदो दे फैबाय नालाय लाइक होदो आरो लाइक होदो कमेन्ट होदो आरो सोरबा फैयो थाङो सोरबा फैयो थाङो आंखौ हेन्डसाम नङैखाय थांफिनो ना मायोथाय सोरां बर' इस्टि नों मा खालामो दायो आं जेबो खालामा बाबु दायो आं हाजिरासो मावलाबायोना सेंग्रा गिदिर बोरायदोंब्लाबो आङो जेबो दासिमबो जेबो खालामनानै लानो रोङाखै मावना लानो रोङाखै थाखा फैसानि अभाब ना बेनिखायनो आङो दायो न'आव ओरैनो बेखार दं आरोना ओमफ्राय जेराव खामानि सौग्रावो बिदिनो खामानि मावफालाबायो आरोना हाजिराफोर खालामनो थानो आरोना जों बेखार जाबाय जेखन हाजिराखौनो मावखानांसिगोन माबा मोनसेथ' खायदा खालामब्लाबोथ' जायासै थाखा फैसानि गोनांथि जायो आरो
सोरां बर' इस्टि हेनसामथार आगै आंखौ आगैसो होनबाय फंबाय सोलोंबाय नामा सोरां बर' मिस्टार सामब्राम आं हाजिरासो मावो दे फंबाय लोगोफोर आं हाजिरासो मावलाबायो जेबो जब गैया जेबो खामानि मावना लानो रोङा आरोना माबा मोनसे खामानि मावनोबो थाखा फैसा नांगौना बिजनेसफोर मावनोबो थाखा फैसाखौ जगार खालामनो हायासै आरोना दे कमेन्ट हर कमेन्ट लोगोफोर ए बाग्लारि आं लाइक होबाय थेंक इउ ए बाग्लारि नानि लाइक होनायनि थाखाय मिस्टार सामब्राम आंबा आन्ध्रायावसो दं माने आन्ध्रा प्रदेशआवसो दं नामा नोंबाबो मिस्टार सामब्राम आन्ध्रायावसो दं नंगौना आन्ध्रा प्रदेशआव दं नामा नोङो बाबु मिस्टार सामब्राम ए बेसे मोनो दरमायालाय मिस्टार सामब्राम आन्ध्रा प्रदेशआव मा खामानि सोलिदों दायो नोंसिना मा खामानि मा डिउटि बेसे मोनो सेलारिया मोजाङै सोलि दे गुबुन जायगायाव थानानै बांद्राय दादागिरि जानो नाङा आरोना मोजाङै खामानियाव थांदों थांखियाव थांदों न'खरनि थांखिनि थाखायसो थाङो ना मोजाङै सोलिहैबानो जाबाय आरो आल्थु फाल्थु जानो नाङा आरो मुंसे मुंजि मुंजौ रोजा जुदलाख मा 1,40,000 लिरखो फंबाय सामब्राम जा बुरजा लिरबाय नों 14,000 ना 1,40,000 जाबाय नोंना मुंसे मुंजि मुंजौ रोजा उजुद लाख मुंसे मुंजि मुंजौ रोजा उजुद लाख 1,40,000 जाबायथ' मिस्टार सामब्राम नोंनिया 1,40,000 मोन नामा एडिना आर्टि ब्लगाबो होनदों आंनाबो लोगोफोर दिनै 7 जन आनसाबस्क्राइब जादों बे इउटुबाव बिहरलायनायानो बिदिनो जाहैदों नै लोगोफोर आंनाबो दावखोनायानो डाउनाव थाफैफिनबाय दावखोनायानो डाउनाव थाफैफिनबाय बिहरलायनायानो बिदिनो जाहैदों नै लोगोफोर ना इउटुबाव बिहरलायनायानो आनसाबस्क्राइब जाला जोबोद डाउन जाफैफिनो आंनिया दिनै 1600नि बारनांगौमोन दे खिन्थु ओमफ्राय दायो 1600आनो जायासै 90ल' दंफैयो दायो 90 दंफैयो 90आवल' 1600 जानांगौआ जायासै आनसाबस्क्राइब जानानै डाउन जानानै गावनो अट'मेटिक जायोना मायोथाय मिथिला आरोना ओमफ्राय मिस्टार सामब्राम जादियानो माया जादिया आंखौ मिस्टार सामब्राम बारा हमनो हासै 1,40,000 ना माबा लिरना हरदोंमोन ना ओमफ्राय आं बेखौ बुंहरदोंमोन 1,40,000 लिरदों ना मादोंमोन ना 14,000 होनदोंमोनथाय मिस्टार सामब्राम नोंनिया सेलारिया एफा बुरजा मोनो दानफायाव दा जादिया होनबाय ओमफ्राय अनुष्का मुसाहारि आदा आंनिबो सापर्ट अनुष्का मुसाहारि अके नोंनिबो सापर्ट वेलकाम नोंहाबो चेनेल दंमोन नामा अनुष्का ओमफ्राय आं साबस्क्राइब खालामनानै दंना गैयाथाय आं स्क्रिप्ट खालामनि अनुष्का सोर दङ दायो नोंहाबो इउटुब चेनेल दंमोन ना आं थांनानै नायगोन ओमफ्राय कमेन्ट खालामहैगोन आरोना अनुष्का मिस्टार सामब्राम बारा होफ्लांदों मानोथो लाथिख'खौ बारा होफ्लाङा आंलाय एफा बुरजा मोनो सोंबायमोन दानफायावनो गिलु बालुनो साख्रियालानो हाम माथो नोंजों 1,40,000 दानफायावनो जारला जागोनलै नोंजोंबो फंबाय मिस्टार सामब्राम आंनाबो औलै बोरैबा खमायबाय थायो दे इउटुबाव बिहरलायनायानो बिराद गाज्रि आरोना बिदिनो जाबाय खोमा आंनाबो डाउन जाबाय थादों दासान्दि बारायनो रोङासै माला 1700-1800 जानांगौमोन आरोना जायासै बिदिनो डाउन जाबाय थानानै आंनाबो 15 जन आनसाबस्क्राइब जादों एबाग्लारिनाबो जादोंनो बिदिनो बोरै बोरै जालाबाय थायो दा बे इउटुबाव बिहरलायनायानो जादों खोमालाय आंबो बिराद दुखु मोनबाय आरोना मिस्टार सामब्रामा खिन्थाहरबाय 14,000 मोनो आरोना फंबाय दे मोजाङै सोलि दे ओमफ्राय बांद्राय आल्थु फाल्थुआव गारलाबायनो नाङा फैसाखौ मोजाङै थिनानै दोन उनाव नोंहाबो फिउचार दंना जेखौ नांगौ बेखौ उनाव सोरजिना लानो हानाय बादि
मोजाङै सोलिब्लानो जाबाय आरो न'खरनि समयसाखौ नायनानै नोङो गुबुन जायगायाव थांबाय जेखौ नोङो मोजाङै सोलिहैदो आरो फंबाय जोंनिबो बर' हारिनिबो जाहाथे जेबो माबा जाया बर'फोरनि थाखाय जेबो खहा जाया आरोना बिदिनो गुबुन जायगायाव थांनाया बोरैबा बोरैबा जानाय खोनागासिनो ससियेल मिडियायाव मोजाङै थाबानो जाबाय आरोना सामोले फंबाय जोंबो मोजांखौ हास्थायो सोरां बर' मा आगै आंनिखौ नायनो बायो नामा सोरां बर' इस्टि बायाखै मा नोंनिखौबो आं हरगासिनो दं ओमफ्राय नै दासो फैफिनलायबाय मा आगै आंनिखौ नायनो बायो नामा नायनो बायाखै नोंनिया अबेबा कमेन्टआ सापर्ट जाफैखायाखै खोमा गोलाव लिरदोंमोन नामा नोङो नायनो बायाखै सोरां बर' इस्टि गाज्रि मोनना दे आं सोरनिखौबा नायफ्लाङाखैबा अननानै लिरना हरफिन गाहायाव नायनो बायाखै मानो नायनो बायनो अनुष्का मुसाहारि दङ आदा आं थांना नायगोन आं स्क्रिनसट खालामना लाखिखाबाय अनुष्का मुसाहारि नोंनिखौबो आं सापर्ट खालामहैगोन आं नायगोन लाइक हैगोन कमेन्ट हैगोन आरोना ओमफ्राय जायहा अनुष्का मुसाहारिजों लोगो गैया आरोना लोगो खालामलायना लादो आरोना ओमफ्राय जों माने जोंनि इउटुब चेनेला दायो फिसासो नालाय दासिमबो ग्र' जायाखै आरोना लोगोफोर अननानै नोंजों आंजों फिसा बिदिनो लोगो खालामलायनानै बारायहोनांगोन आरोना लोगोफोर नोंबो एसे आंबो एसे शेयार खालामलायना होनायनि गेजेरजों मिस्टार सामब्रामा स्टिकार हरबाय दिदोम ब्लग मा खबर लानानै फैखो फंबाय बिदिनो खाफाला गाज्रि आरोना दिदोम ब्र डाउन जादों साबसक्राइबारा आंना बयनाबो डाउन जादोंनो ओमफ्राय आं बे डाउन जानायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होना फैबाय आरोना डाउन जादों ओमफ्राय दिदोम ओमफ्राय मिस्टार सामब्राम ओमफ्राय सोरां बर' इस्टि नोंसोरो नैबे अनुष्का मुसाहारि नानिजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना हैदो आरो दंखायोसै खिन्थाना लाहरबानो जाबाय ओमफ्राय अनुष्का मुसाहारिया होनना बुंदों आंना 100नि बारामोन साबसक्राइबार दा जा खमायबाय बेसे खमायबाय दायो खमायो बिदिनो भिडिअ थाब होबाय थायाब्ला भिडिअ मोजां आगारनानै पपुलार जानाय जानांगौ आरोना होमबाना नों भिडिअआ पपुलारब्ला मोजांब्ला अट'मेटिक गावनो बै इउटुब नायगिरि बिथांमोना साबसक्राइब खालामलांखायो आरोना जै भिडिअआ पपुलार जाबाय आरो नोंनि साबसक्राइबारखौ बुंनांला आरोना हमथानो हाला जा बारायनांगौ बारायखागोन आरोना लोगोफोर हमथानो हानाय नङा आरो साबसक्राइबारा ओरैबादि बारायनांगौबा ओमफ्राय एखमबा समाव बे इउटुबनि बिहरलायबाय थानाया जेसेबां बिहरदों बेयाव खमायजोबखागोन आरोना आंनो दिनै फरमान मोनबाय आरोना आंनि इउटुबाव बिहरनाया बोरैबा इउटुबनिफ्राय माने साबसक्राइबारा नोंजों आंजों लोगो थालायब्लाबो इउटुबनियाव अट'मेटिक दानना होयो ना मायोथाय बे आरो इउटुबनिफ्राय गावनो अट'मेटिक दानना होयो ना मायोथाय बे आरो मोनसेया नोंजों आं साबसक्राइब खालामलायाब्लाबो इउटुबनिफ्राय अट'मेटिक दानना होनाय बिदि जायो खोमा मिस्टार सामब्राम दे थेंक इउ मोजाङै था मिस्टार सामब्राम नायाबा साबसक्राइब खालामना लाब गैया नायगोन मानो नाया जानो आंथ' भिडिअखौ गोलाव नायनानैसो खालामखायो खालामनाया एदिना आर्टिब्ल आंना नेट नाङा दे फंबाय आं साट खालामथ'नो जानाय नंला दे जेबो नंला दे नेट नाङाबालाय माथो खालामनो आरोना दे जेबो नङा मिस्टार सामब्राम माने भिडिअखौ दसे नायना साबसक्राइब खालामबा आनसाबसक्राइब जाफिनो बुंदों बेलेग मानसिया नंगौना बिदिसो होमबा सोरां बर' इस्टि बिदिसो होमबा ना मिस्टार सामब्राम सोरां बर' इस्टि मैया नोंनिखौ खालामबाय आगै नों लाइभ सोरां बर' इस्टि मैया नोंनिखौ खालामबाय आगै नों लाइभ होनदों
औ दे मैयासो खालामदोंना नोंनिखौ जों मैयासो लोगो मोनलायदोंना ओमफ्राय दायो नों आंजों लायबाव ना ओमफ्राय आं बारा बुजियाखै दे सोरां बर' नों आगै नोंलाय मा होनो बुंफिननो नागिरदोंमोन दे बुंफिनलाय सोरां बर' इस्टि मैया लोगो मोनलायदोंमोन ना ओमफ्राय 4HP आदा आंबो खाखरमारिनिनो सोर बेलाय 4HP आदा आंबो खाखरमारिनिनो 4HP सोरमोनब्रा खाखरमारिनिमोन सोरमोनब्रा खिन्थाहरदो खाखरमारिनिमोन 4HP चेनेल लानाय खाखरमारिनि सोरमोन बा दे खिन्थाहरलाय 4HP आ 4HP ना जाखोनो 4HP आदा आंबो खाखरमारिनिनो दे खिन्थाहरदो खाखरमारिनिनो बियो 4HP आ जोंनि गामिया खाखरमारि आरोना लोगोफोर गामिनि नामा ओमफ्राय बेखौनो आदा आंबो खाखरमारिनि होनना बुंदों मिस्टार साब्लाम जागोन दे दा नायगोन स्क्रिनशट खालामना दोनबाय सोरनिखौ खालामना दोनखो दे दा नायदो दे होमबालाय ओमफ्राय अनुष्का बर' इस्टि नानिया मोनखो अनुष्कानिया दंखायो बिनियाव गैयाब्ला आंनिखौ खालामदो आंनियाव दंखायो नामा अनुष्कानिया आं मालाबा खालामबायमोनदांलै र' ओमफ्राय बिदि थुजाना थुजाया डाइरेक्ट नायनानै थुजागोन ना थुजाया आं लाइभनिखौ माबायाव होनानै एबा जागोन ना जाया हो इउटुबाव लायजागोन ना लायजाया दाननायसो जायो माथो दाननायसो जायो डाइरेक्ट नायजाया आंना मबाइला गैलाना बे गंसेल'खा अनुष्कानिया दंखायो बिनियाव गैयाब्ला आंनिखौ खालामदो सोरां बर' इस्टि नोंजों जाखाबायथ' सोरां बर' इस्टि नोंजों लोगो जाखाबाय ओमफ्राय दायो मा खबर दायो सोर आंनिया खबरा बेनो आनसाबसक्राइब जाबाय थादों डाउन जाबाय थादों आरोना लोगोफोर सोरखौ होनदों आं बेखौ आंखौ बुंदों आं बेखौ बुंबाय आरो खमायबाय थायो साबसक्राइबारा डाउन जागासिनो दायो बारायनो रोङाखै डाउनाव फैगासिनो मिस्टार सामब्राम माने आनसाबसक्राइब खालामबाबो स' देखाया आनसाबसक्राइब खालामबाबो स' देखायाना मिस्टार सामब्राम मानो दानखो मेसेजखौ ओंखाम जाबाय मिस्टार सामब्राम ओंखाम जाबाय ओंख्रिया माबारे थास' आबरजों ना गोरानजों आरोना ना गोरान नाथुरि गोरानमोन आरोना बायना लाबोनायसो थास' आबरजों ना गोरानजों आरोना लोगोफोर नोंथांमोना माबायदि गोथाव मोनो ना मोना खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नोंसिना मा ओंख्रि मिस्टार सामब्राम खोन्थाहरदो सोरां बर' इस्टि मा ओंख्रि नोंसिना ओमफ्राय अनुष्काया थांखोना माखो सोरां अनुष्काया थांखोना माखो दिदोम ब्रुआबो थांबाय सोरां बर' इस्टि नोंखौनो होनदों आंखौनो होनदोंना खबरानो बेनोथ'लै हेपि हलि माबानिबो मा होनोमोनलाय हेपि दिवालीनिबो बम मोनसेबो गावनो हायासै लोगोफोर मा खालामनो आरोना जेवारि गंसेबो सावनो हानाय जायासै हेपि दिवालीनि थाखाय एकदम गोसोआनो दस मोनबाय आरोना गावखौनो सान्थिखौ मोनासै आरो गावनो थरसे गावनो मोनबा गोजोनगौमोन हेपि दिवालीनिबो जेवारिबो सावनाय जायासै दमाबो गावनो हानाय जायासै नोंथांमोनासो मालाय गावदों साजायदों डेक'रेसन खालामदों खोमा लोगोफ्रासो मालाय आंहा गैया बायनो हानाय जायासै इमान थाब गोथाव थाब जाबाय मिस्टार सामब्राम गोथाव ना गोथाव मोनो नोंबो आंनाथ' जेखौ सङो बेखौनो गोथाव मोनजोबो आरोना उफाय गैया नों नांगौ होनब्लाबो बहाथो मोननो आरोना ना बेदर गोथाव
सोरां बर' इस्टि नोंनिखौनो होनदों अके आंनिखौनो होनदोंना आंना खबरा गाज्रिलै एथमबो माबा गावनो हायाखिसै बे देवालिनिबो जेबो डेक'रेसन खालामनो हायासै आरोना बिराद दुखु गैया संथ'वाखैनो दाबो सङा मिस्टार सामब्राम डिउटिया बेसे गोबाव मावनांगौ नोंसिना मिस्टार सामब्राम डिउटिया आंबो न'आव मानसि दंबा थांगौमोन दे जा न'खराव रावबो गैयाना आंबो दाबसेयाव थांनानैसो खामानि मावहैसिगौमोन आरामनो अबेहायफोर सुबिदा मोजां खामानि दंमोनब्ला कम्पानिफ्राव दा न'खराव रावबो गैयाना जोंहा साथामल' आइ बाबा आं ओमफ्राय आइ बाबाया बोरायबाय बुरिबायना दा न'खौ गारनानै थांजाला आरोना दुखुआ बेबो मोनसे आरो न'खराव आइ आरो बाबाल' ओमफ्राय मिस्टार सामब्राम गैया आंबो नुनोनो मोनदिया बंखौनो नोंबो गैयाना मिस्टार सामब्रामाबो गैयानो सिबाय बनबो मोनासै आं बादिनो जाबाय आरो मिस्टार सामब्रामा नाथुर आदार होनायसो नाथुर आदार होनायसो ना मोजां होनबालाय बस्थाखौ थिखोनो हागोन ना हाया नोंलाय बस्थाजों होयो ना मायो ना गारि दंखायो बेसे बुरजा लोगोआव नोंजों मिस्टार सामब्राम फंबाय नोंजों लोगोआव साबेसे मावफाग्राफ्रा गासै बे कम्पानि सोरां बर' इस्टिया दे आगै बाय टेक केयार मानोबा ओंखारसै नामा सोरां बर' इस्टि आं नोंनिखौ माबाफोर दुखु होफ्लांबाय नामा रिप्लाइ खालामाखै नामा अननानै खिन्थाहरदो दे सोरां बर' इस्टि आंखौ गारजोबबाय नामा रिप्लाइ होफ्लाङाखैबा अननानै सरि दे सरि लोगोजों लोगो आंबो थांगोन ना नोंसिनि लाइभआव मिस्टार सामब्राम आं हारसिंसो थायो हारसिंल' लाखायो फंबाय सासेल' लाखायो नामा नों हारसिंल' दं दायो खामानियाव नोंल' दंना मोजाङै था दे बाबु दे मोजाङैनो था लाइभआव नोंनोसै बाबु मा खालामनांगौ आंनि लाइभआव रावबो फैया एफा बुरजा साबसक्राइबार दङ आंनियाव माने फुख्रिया बिगानैल'खाय फुख्रिया बिगानैल' ना हारसिंनो हायोथ' आरो दिनाव खनबेसे होनांगौ आदारखौ नाथुरा बेसे गिदिर गिदिर देरो ओमफ्राय मासेयाव फंबाय नाथुरा गिदिर मासेयाव बेसे गिदिर गिदिर देरो खय केजि जायो नाथुरालाय नुफेराखै आं नाथुर गिदिरखौनो खब्रै जायोना मिस्टार सामब्राम मोसालाय एसे नायनि आं मोसानो रोङालै मानि फैला बेफोरबायदिखौनो नाय एसे रोङो आरो बारा रोङा गोदो थाफिग्राखाय दासिमबो बेबायदि साननांगौ दा जोंनाव बेबायदि गैला गोबां सोलायबाय सार बुं सार बेफोरबायदि आरोना जादोंना जायाखै आं मिथिला आरोना जिखुनु जाया बुंबायल' 30टा बा 31टा जायो सेरसेयाव 30टा बा 31टा जायो सेरसेयाव जादों आगै जादों ना मोनखो एदिना आल्टि ब्लग दादासो होनना बुंनाया आंखौ आदा होनना बुंनाया 31 केजि जायो आरो ना मासेयाव ना मारै जाखो जादोंना
जादों ना मा होनदों एदिना आरथि थांखो ना माखो एदिना आरथि माथो सासेल'सो सोर दङ मिस्टार सामब्राम ना एदिना आरथि दङ एदिना आरथि खनब्रै होनांगौ आदारखौ खनब्रै होनांगौ ना बरिया जादों मिस्टार सामब्राम माया जादों फंबाय माया जादों बरिया जादों आंसो मिस्टार सामब्राम नों दंना ओमफ्राय माया बरिया जादों होनखो मिस्टार सामब्राम एदिना आरथि ब्लगा होनदों डायलगा डायलगा मोजां जादों ना होबावनांगोन नामा लाजिलायलाङो माथो लाजिलायलाङो जायागारा आरे फन फैबायलै फन फैदों मालाय लाइभ होनायाव फन फैदों थोद मालाय लाइभ होनायावनो फन फैदों आरोना डिस्टार्बनो गामिनि होना हो माखौ होना होनो डायलगखौ नामा आरे फन फैबाय मा जाबावनांगौ हमनांगौ ना मानांगौ बग' डिस्टार्ब मानो फन हरो मालाय लाइभ होनायाव आजिखालिनि खोन्थासिनग्रा मबाइल दं बाइक दं होनलायलायनाया होनांगौ नामा बारा हाला बिसोरखौबो डायलगखौ बारा प्रिपारेसन खालामनाय जायाना नायबाय थानाय जाया सिगाङाव जाहोनाय गोजां बोथोर फैब्ला खम्बल जोमनो लुबैयो गाथा नुब्ला दुगैनो लुबैयो होननाया गुजुदों आरोना लोगोफोर हमदो हमा हौवासो दामब्रासो गार्लफ्रेन्ड हरखाया दंजानायबा हरगौमोन खोमा गैजायाना दायो हरग्रायानो मा खालामनो आरोना नोमबाजै गैयालै बाबु नोमबाजै गैया जारला ना ओंख्रि संगोन बाबु दे खिन्थाहरदो कमेन्टखौ खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्टखौ खालाम लाइक हो शेयार खालाम थाबैनो बारायसिजोबनाय बादि थाबैनो जोंबो भाइराल जानो हानाय बादि आरोना आदाया बबेनि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि फंबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट पाटगावनि आं पाटगावनि सोरबा फैयो सोरबाबो थांफिनो सोरबा फैयो सोरबाबो थांफिनो कमेन्ट खालामना लोगोफोर अननानै प्लिज सोमखोर फिसा थियाटारनि डायलग होफ्लांनो नागिरो आदाया बबेनि आं क'क्राझारनि दे हेपि कालि फुजा ब्र हेपि कालि फुजा वेलकाम हेपि कालि फुजा गाज्रिलै लोगोफोर मा खालामनो आरोना जेबो इथमबो गावनो हायासै न'आवबो जेबो डेक'रेसन खालामनो हायासै आरोना लोगोफोर नोंथांमोना खालामदोंब्ला मोजाङै खालामदो आरोना हेपि दिवालि टु इउ नोंथांमोननिसिम आंबो आंनिफ्राय बेक हेपि दिवालि जासिहरफिननाय थाबाय आरो गोसो गोथारै मादिया सिलसिलथारब्रा नायनो जानोसै दे कमेन्ट हरदो लोगोफोर साथाम दंमोन दे कमेन्ट खालामदो आरोना कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरोना दायो मा खालामनो नोंजों आंजों सापर्ट खालामलायाबा आरो जों माब्लाथो जौगाबावगोन आरोना लासैनो नङाबा मिस्टार सामब्राम लाइक खालामदों अके हेल' आंना डायलगा बारा मोजां जायालै बेनिखायनो आंनि लाइभआव रावबो फैया आरोना आं मा खालामनो आरोना सोरबा फैयो ब्लग थांफिनो फैयो ब्लग थांफिनो कमेन्टबो खालामा आं सिमेन्ट सापरिनि सादा दहाय नों सोरनियावबा लाइभआव खिन्थाखादोंना सिमेन्ट सापरिनि होननानै
दहाय नों सिमेन्ट सापरिनि होनना खिथादोंमोन सोरनिबा लाइभआव खिथादोंमोनलाय नोङो सोरबा ब्र'नियाव खिथादोंमोन बे माबानियाव मानास खाथिनियाव रावबो लाइभआव आंनियाव कमेन्टबो हरासै सोर दङमोन कमेन्ट खालामदो दे आं मिथिनो लुबैदों कमेन्ट खालामदो कमेन्ट बावबाय नों बावबाय आं बावाखै नों सोरनियावबा लाइभआव बुंहरदोंमोन सिमेन्ट सापरिनि होनना खिथाना लाहरदोंमोन ना ओमफ्राय नोंनि मिस्टार सामब्रामखौबो आं लोगो खालामहैदोंना बै सासेनि लाइभआव नायनानै ओमफ्राय नोंनाव कमेन्ट हरदों लाइभआव फैयासै नोंल'सै नामा बाबु आंनियाव रावबो फैया कमेन्टबो खालामा कमेन्ट खालामदो कमेन्ट जल्दी आ जाओ कमेन्ट खालाम जल्दी प्लिज अन्नानै खालामदो मा नङाबा आयना नायनायसो गाबखागोन आङो आंखौ अनखाया रावबो आयल' नायै गाबबाय थागोन आं मिस्टार सामब्राम फंबायल' दङ हेलौनो वेलकाम दे थेंक इउ दे बुंबाय आयना नायनायसो गाबबाय थाखागोन आङो आंनि लाइफआव रावबो फैया गाबखागोन आङो मिस्टार सामब्राम फंबायल' दङ आंनियाबो लोगोफोर बेनो आरोना नुदोंना नुवाखै नायदो लोगोफोर आरोना कमेन्ट खालामदो ओमफ्राय आंनिया दसेनो मोना दसेनो गाज्रि आंना मोदै गयो होमबा रिलावनो गयो आंना मालाय बादि फेक ओरै माबा ग्लिसारिनखौ ओरै होनानै लानायनि मेथाइ गनाय नङा आरोना ना रिलाव दसेनो मिनिगोन दसेनो गाबनोबो रोङो आङो रिलाव मानसिफोरा मालाय दिनै थाब उन्दुबाय खोमा उन्दुवाखैसो जाबावाखैसो दाबो मिथिखागौ आं सोरनियावबा खावब्ला लाइभ होबा थांनांगौ जायो आंनियावबो फैया दस मिनिटखौनो थानानै रायज्लायनो हाया आरो 10 मिनिट नङाबाबो 5 मिनिटथ' सम होनो हायोना सोरनियावबा ना सोरनियावबा जोबजासे थाखायो आं एखमबा आं बेस्थ'थारबाल' थेवब्लाबो आङो थांबाथाय कमेन्ट खालामहैयो लाइक खालामहैयो आङो आरो आङो मालायफोर बादि 5 सेकेन्ड 10 सेकेन्डजों ओंखारफिनग्रा नङा अन्नानै कमेन्ट खालामनो लोगोफोर आं नायनायसो गाबनोसो ओंखारबाय कमेन्टबो खालामा नायल' थाङो कमेन्ट खालामदो लोगोफोर साथाम फैदोंमोन सानैल'सैलाय सासेयाबा सोरमोन अन्नानै कमेन्ट खालामदो चिरां फिसा नोंनि सिमाखौसो नोंनि सिमाखौ नों नायनो गोसो गैला पागलारि आं गाबनो ओंखारदों पागलारि सोमखोर फिसानो जोंखौ गारनानै बहा थांनो नागिरखो फिसा जोंखौ गारनानै बहा थांनो नागिरखो सोमखोर फिसा जों बोराय बुरैखौ गारनानै नोंसोर बबे जायगायाव थाहैनो नागिरदों फिसा दाथां फिसा दाथां आंनि बुंनाय रावखौ खोनासं सोमखोर फिसा
नों जोंखौ गारनानै बे न'निफ्राय गुबुन आरो जेरावबो दाथांसै सोमखोर फिसा फिसा नों बिहामजोनि खोथाखौ सैथो साननानै नों बिहामजोजों नंखायो नों दिनै बिहामजोनि खोथा लानानै नों जोंखौ गारनानै दाथा सोमखोर फिसा नङा दे लोगोफोर बेयो मोनसे जास्ट डायलगसो आरोना खनसे अफ खालाम होफिनदो खनसे अफ खालाम होफिनदो खनसे अफ खालाम होफिनदो माने खनसे अफ खालाम होफिनदो मा होनदों मिस्टार सामब्राम फंबाय लाइक हरबाय आंखौबो सापर्ट खालाम ए बाग्लारि अलरेडि दंखायोथ' ए बाग्लारि नोंजों अलरेडि दंखायो दहायबो चेक खालामदों आङो नोंजों सापर्ट दंखायो नोंजों सापर्ट दंखायो मा आंनि डायलग खोनासंनो नामा आंनि डायलग खोनासंनो नामा हेल' लोगोफोर हेल' लोगोफोर अ माय गड दे अ माय गड दे ए बाग्लारि नोंजों अलरेडि दंखायो दे सापर्टआ दंखायो आं मानो थगायनो आरोना आं मबाइल नाम्बार नांगौ नामा मबाइल नाम्बार नांगौबा ला दे लोगोफोर 9 नांगौ नामा नांगौबा नांगौ होनना बुंनो लादो दे नाङाबा नाङा लोगोजों लोगो मालाबा वाट्सएप चेट खालामनो थाखाय लालायनांगौ ना वाट्सएप ग्रुप थालायनांगौ ना आरोना लोगोफोर दे लालायनांगौ ना लालायनाङा दे खिन्थादो नाम्बार नांगौ ना नाङा सानैसो फैबावनायबा मोजां जागौमोन हर नाया ए बाग्लारि नाया माखौ नाया होनखो अ मिस्टार सामब्राम नांगोन ना दे आं थख' बुंनोसै र' ए बाग्लारिया माबा होनदोंमोन नाया ना मा होनखो दे मिस्टार सामब्राम लादो नोङो 9 लिरबाय आं बुंसै नों लिरगासिनो लिरदो दे आं बुंसै 9 6 1 3 5 0 र'सो होनबाय जालालै नोंबो र'सो होनबाय जाबायबा जाबाय होनना बुंना ला दे जाबायबा जाबाय होनना बुंहरफिनदो 9 6 1 3 5 0 5 9 8 9 जोब्बाय लिरसननो हादोंना हायाखै लिरसननो हादोंना हायाखै जाबायना अके जाबायना दसथा जाबाय दा मिस्टार सामब्राम दे कमेन्ट खालाम सोर सोर दङ आंनि लाइभआव साब्रै दंमोन नै साब्रै फैदोंमोन लाइभ खालामदो दासो आंहा आगै रुनजु बसुमतारी वेलकाम गोबाव जाबायमोन दे फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना सासेल'जों रायलायगासिनो आङो मिस्टार सामब्राम फंबायजोंल' रायलायगासिनो आङो सानै फैयो साथाम फैयो ओमफ्राय ब्लर थांफिनो कमेन्टबो खालामा आरोना दा नों रन्जु बसुमतारी आब' फैबाय
वेलकाम आरोना गाबोनफोर कल मिस्टार सामब्रामा गाबोनफोर कल खालामगोन ना दे जागोन दे रायज्लायनो गोसोबा रायज्लायनो हागोन आरोना ओमफ्राय आं इउटुबनि बागै बारा एक्सपिरियेन्स गैया दे फंबाय इउटुबनि बागै मिथिनो लुबैदोंब्ला आं बारा एक्सपिरियेन्स गैया बारा टेकनिकजों बुजायनो रोङा आरो आंना जास्ट लाब्रासो आरोना रन्जु बाग्लारि आब' बसुमतारी आब' लाइक होबाय आं आगै बाजै लिंनांगौना आब' लिंनांगौथाय दे बुंलाय रन्जु बसुमतारीखौ आं बाजै लिंनांगौ ना आब' लिंनांगौ लाइक होबायबा थेंक इउ आंनि लाइभआव लाइक होनायनि थाखाय एबालारि दाबो जायाखै नामा मा जानो देखिनावलाय मा जानो ओहो लाइभआ दाबो जायाखै आंना जेबा दानो थाबबाय थागोन खेरायजासे थानो होनबाबो हायो आं हारसिंबाबो रायलायबाय थागोन आं लाइभआव आरोना आंनि लाइभआव माने जास्ट रावबो फैखाया आरोना बिराद खमखा 6 जन 7 जन फैसै फार्स्टआव फैया बिदिनो साफा सानैल' गोदान फैसै ओमफ्राय उनाव ब्ल' थाब बिदिनो कमेन्टबो खालामा आरोना सोरबा कमेन्ट खालामनानै लाइक होलांब्लानो जायो मिस्टार सामब्राम दे आं खिन्थाखाबाय दे सामब्राम बुंबाय नोंनि गोसो आगै नों मा बुङो आंनि गोसो आरोना आंनि दुइसिनसो खोमा आं नानिसो होनसै नामा होमबालाय नानिसो होनसै नामा आंनि गोसो होनबाय नालाय लेखा फरा फरायनायखौथ' बाद हो होननानै बिराद जेंनाथारसै मा बाद होनाङा दे लेखा फरायनायखौ जायफोरा फरायदों फरायबाय थानांगौ आरोना लेखा नङाब्ला आरो जेबो जाया जोनोमाव नोंनि गोसो आगै नों मा बुङो होनबाय आं बिनानाव लेंसै नामा होनना बुंबाय दाना दाना मिनिबायसो स्टिकार हरनानै रन्जु बसुमतारीया आं बिनानाव लिंनांगौ ना मानांगौ नै मिस्टार सामब्रामाबो जारलालै मा बुंनांगौ जाखो आङो सोरनाबा जेनेबा मोदोमाल' गिदिर जायो आरोना ओमफ्राय बिसोरखौ बिब' लिंनो समायनाय जाहैनोसै आरोना ओमफ्राय जोंहाथ' मोदोम फिसा रानथें नालाय ओमफ्राय मोदोम गिदिरखौ माने बिब' लिंनो समायनाय बिबाजै लिंनो समायनाय बिदि जानोसै आरो दाना ओंखायनो जारलाथार मोदोम गिदिरफ्रा देरसिनाव लाजानो लुबैयो खोमा आङो रन्जु बसुमतारीखौ मोदोम गिदिर नुथारदों माथो नै प्रफाइलाव ना नुदों आंबो भिडिअ नायखादों मोदोम गिदिरखा बसखा आरोना बसखा आब' लिंनो समायनाय मोनो आरोना ओमफ्राय बैसोआ खिन्थु आंनिफ्राय उन्दैसिन जागोन खोमा आं सानदों आरो खिन्थाहरलाय रन्जु बसुमतारी आब' ना बाजै लिंनांगौ ना नानि लिंनांगौ खिन्थु आं थेफाबाबो बिराद बैसो जाबाय आरोना लोगोफोर नों बेसे बोसोर जाखो दे बुंदो बिदिबा आङो 28 दाख्लि आगष्टआव 28 जाबाय आं 28 आगष्ट 6 तारिखसिमाव दाख्लिनि आगष्ट 6 तारिखसिमाव आङो 28 फुरा जाबाय आरो ओमफ्राय बेनि आगष्टनि दाख्लि 22 आगष्टनि 6 तारिखआव आङो 28 जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनि बाद बाखि आग्लायनाया 28नि बारा जाबाय आरोना बेनो आरो 28 जाबाय आरो दाख्लि आगष्टआव ओमफ्राय बेनि बाद बाखि बेसेबां दिन जाबावखो जाबाय आरो मास मोनबेसांबावखो सानबेसे जाबावखो बेनो जाबाय आरोना आङो नोंलाय बेसे दा बुंदो नानि लिंनांगौ ना मानांगौ आङो मिथिबायना सामब्राम आं खिन्थाखाबा फंबाय आं 28 बारा जाबाय आरोना दाख्लि आगष्टआवनो 28 जाखादों ओमफ्राय बेनि बाद बाखि आग्लायनाया बेसेबां दिन जाबावखो जाबाय आरो माबे मा होनदों माथो नागिरदों नोंलाय 24 हाबबाय देखो आंखौ आदा लिं आदा मिथिदों अके आंखौ आदा लें
रन्जु बसुमतारी आंखौ आदालाय ओंखायनो आदा होनजानो आदा लिंजानो लुबैखादों आंना 23 ना फंबाय नोंना बिनानाव लेंदो दे बिदिब्ला आदा बिनानाव लेंगोन आं बांसिन बिनानावखौ लेंनो मोजां मोनो बिनानाव माने आंनि लोगोफ्रा आंनिफ्राय दुइसिन गोजा जोबखा आरोना दायो आंजों जा लोगो दङ बिसोरो आंनि दुइसिन गोजा जोब आरोना आं मोदोम फिसा नालाय उन्दै नुयोब्रा मानो उन्दै नुवा जानो आरोना आं उन्दै नुयो आंखौ उन्दै नुयो आं मोदोम फिसाना आं मोदोम फिसा नों बहानिमोनलाय रन्जु बसुमतारी नानि नों बहानिमोनलाय बिनानावफोर दं नामा लोगोफोर दं नामा आं हाबा लानोसै खिन्थाहरदो अमाया जोंना माथाम दंखायो आरोना माथाम बबेनि नों दे बुंदो क'क्राझारखौ आं खिन्थाबाय डिस्ट्रिक्टखौथ' खिन्थाखानांगौ नालाय अलरेडि डिस्ट्रिक्टआव क'क्राझार जोंना ओमफ्राय क'क्राझारनि ओरै साहा फारसे थानाय 20 किल'मिटारजों जोंनि न'खौ मोनो आरो ओमफ्राय एरिया जोंना पाटगाव आरोना लोगोफोर क'क्राझार डिस्ट्रिक्ट पाटगाव आं खिन्थाखाबाय दे नानि दे आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पाटगावनि दे उदालगुरिनिमोन आरोना नोङो नोंसिनि उदालगुरिनि जोंनि न' गुद जोंनि गामियाव हाबा जाफैनाय दं उदालगुरि टाउन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरोना मेरला हाबा जाफैनाय दङ जोंनि गामियाव कार्बि आंलंनिबो दङ कार्बि आंलं लांहिननिबो जोंनि न' गुदियावनो बिराद गोजान गोजाननि हाबा जाफैनाय दङ आरोना जोंनि गामियावबो आं उदालगुरिनिमोन दा तेजपुराव हाबा जाफैबाय उदालगुरिनिमोन ना नोंसिनि उदालगुरिनिनो जोंनि गामियावबो हाबा जाफैदों नों दा तेजपुराव दंना अके नों जोंनि क'क्राझार टाउनाव फैगोन आरोना मिस्टार सामब्राम फंबाय दे फैजागोन दे जोंहा न' गैया खिन्थु नै गिजि गब्लं उन्दुनांगोन दे फैब्लाबो सुबिदा मथन फुथुनो हानाय नङा आं मिस्टार सामब्राम फंबाय खोनाबाय दा जोंहा न' गैया दे नै दख'रा सुरि सोंथेलाबायनासो उन्दुयो आं नै नुखाबाय दा मिस्टार सामब्राम फंबाय मिथिबायना अबस्थाया बेबादि दे आं बांद्राय फेसिलिटि मोजांनि उन्दुग्रा बिसिना होनो हानाय जानाय नङा ना आं जेराव उन्दुयो बेयावनो उन्दुनांगोन आरोना ज' खोनाबाय आरो लोगोफोर फैब्ला बुरजा फैब्ला बिदिनो गाहायफ्राव बलाबायनानै उन्दुगोन दख'ना सुरि बलाबायनानै उन्दुगोन आरोना लोगोफोर लांहिन मा गामि बे कार्बि आंलं लांहिन गुदि दरखं मोखांनिनो बे माबाया जोंनि न' खाथियाव मोनबोनाय न' खाथिनि सोमोन्दोआव बिदा जायो आरो बिदा जायो जानाया माने मोनबोदों आरोना लांहिन गुदियावनो लांहिन बाजार गुदि ना टाउन गुदिनि होनखो बे फोथार गुदिनिनो अबा कार्बि आंलं लांहिन फोथार दं नामा खनसे माबा मिटिं जादोंमोन नामा बेहाय कार्बि आंलं लांहिनाव मिटिं गिदिर जादों नामा बे मिटिं गिदिर फोथारनिनो बे गुदियावनो नामा आं थांनाय जायाखै खिन्थु बाथौनि मिटिं गिदिर जादोंमोन आरोना बेहाय गामिखौ मिथिया जिखुनु जाया कार्बि आंलं लांहिन होनदों आरो ओमफ्राय बे बाथौनि सेन्ट्रेल प्रग्राम बेसेबांबो गिदिर जादोंमोन आरोना ओमफ्राय बे फोथार गुदियावनोमोन नामा बे जोंनि गामियाव मोनबोनाय बिबाजै जानाय आरो बिदा जानाय सोमोन्दोआव बे मोनबोदों दा बिबाजै जाबाय आरो बिदा जानायनि हिनजावखौ मोनबोदों नालाय बिदा जानायनि हिनजाव मिस्टार सामब्राम औ नंगौ फंबाय आं सैथोखौसो खिन्थायो मा गामिनिमोन आदा उदालगुरिनि आं गामिखौथ' मिथियालै दासिमबो सोंना लानाय जायासै आरोना बिराद गोबाव जाफैबाय आरोना 11 बोसोरसो जाबाय खोमा 10-11 बोसोर 12 बोसोरसो जाबाय खोमा आरोना ओमफ्राय दासिमबो आं सोंना लानाय जायाखै आरोना मा गामिनिमोनथाय उदालगुरि मा गामिथाय र' आं सोंना लानाय फन नाम्बारबो लानाय जाबावाखै आं फेसबुकआव फ्रेन्ड दङ आरो दंनाया गामिनिब्लाबो लानाय जायाखै आरो
लांहिनिसो नाथुर साननैसो गुंगुरनि र' नों एफा गोजानाव थानाया माला सफैगोन नों फंबाय दे बुंलाय नाथुर साननैसो गुंगुरनि आंनो ना मिस्टार सामब्रामा ए बाग्लारि आं लांहिनिसो लांहिनिसो नंगौना लांहिनिबो खनसे बाथौ सेन्ट्रेल प्रग्राम गिदिर जानायखौ नों मिथिदोंना मिथियामोन खिन्थाहरलाय ए बाग्लारि नानि आदा ओंखारनायसै दे रन्जु बसुमतारी दे मा ओंख्रि जाखो बेखौल' खिन्थाहरदो दे रन्जु बसुमतारी ओंखारथ'नोसैनो दे मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो दे जों मिथिनाय बायदि AYMSS फैदों AYMSS फैदों गुड इभिनिं नाइस ब्र आइ लाइक अके आंनि लाइभआव फैनानै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ सो माच अल माय फ्रेन्ड अल माय साबसक्राइबार अल माय आइनाबोद इउटुब भिउवार्स वेलकाम दे वेलकाम आं बारा नोंथांमोनजों एन्टारटेन खालामनो रोङा दे आं फानिबो खालामनो रोङा आरोना सोरबा बिराद मोजां एन्टारटेन फानि खालामनो रोंगौ जानो हागौ ओमफ्राय आं खिन्थु बारा एन्टारटेन फानि होनो हाया आरोना लोगोफोर एबाग्लारिया बुंदोंमोन आं सोंहरनायखौ होनना बुंदोंमोन आरोना मिथियो होनना बुंदोंना मिथियो अके मोजां होनबालाय आं थांनाय जायाखै आरो दा थांनो गोनांमोन आं थांनाय जायासै आरोना माखासे उसुबिदा प्रब्लेमनि थाखाय टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय थांनो हानाय जायासै आरोना लोगोफोर माने जोंहा बाथौ रुथ नालाय ओमफ्राय उदालगुरियाव मिटिं जादोंमोन आरोना जोंनि बाथौ रुथनि सेन्ट्रेल प्रग्राम जादोंमोन नालाय ओमफ्राय बेहाय थांदों आरो जोंनि गामिनिफ्रायबो गोबां मानसि थांदों मिस्टार सामब्रामा स्टिकार हरबाय रन्जु बसुमतारी नानो ओंख्रि खोनासंदो जोंना ओंख्रिया अमा बेदरजों लाइ भाजा आदा गोथाव अमा बेदर आरो लाइ भाजा आरोना गोथाव दे रन्जु बसुमतारी नानि रन्जु बसुमतारी ना अमा बेदरजों लाइ भाजा आरोना दे गोथाव दे AYMSS मा ओंख्रि जाखो जोंना ओंख्रिया थास' आबरजों ना गोरान आरोना ना थुरि बोथिया गोरान आरोना आबरजों जाबाय थास' आबरजों नोंथांमोना गोथाव मोनगोन ना मोना मिथिला आरोना गबिदा मेनाव सना फैदों हाय फ्रेन्ड आंहा एसे बेस्थ दे गाज्रि दामोन दे गाज्रि मोना दे नोंखौ लायखासिगोनबा आं बहा गाज्रि मोनबावनो मिस्टार सामब्राम AYMSS रन्जु ए बाग्लारि नै आंना माइनावा फैबाय नै कबिता माइनावा आंखौ महर गैया बहा फसायनो बेलाय हारावनो रानथिंथिं खेफाफानो ना बहा फसायनो आरोना उनाव थाखानि मानसि जाफ्लांबासोमोन होनदो एन्टारटेनमेन्ट जादों आं बारा एन्टारटेनमेन्ट रोङा आरोलै फंबाय एन्टारटेनमेन्ट जादों होनबावबाय दे अबे जाया नोंसो एन्टारटेनमेन्ट मोनदोंबा मोजांसै आरोना मिस्टार सामब्राम होनना बुंबाय आं बे खालामथ'नि आदा दे जागोन दे बेस्थ'ब्ला थांनो हागोन दा फ्रि जाब्ला फैफिनबानो जाबाय आरोना ए बाग्लारिया होनदों आं बेग जाथ'नोसै आदा होनदों खालामथ'नोसै आदा होनना बुंदों दे जाथ'दो दा सम मोनब्ला फैफिनबानो जाबाय बेस्थ'थ'बा दा थांथ'नानै दा फैफिनबानो जाबाय आरो आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोथारै स्राय बरायना लाग्रोनाय जाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आयनाखौ नागिरना नाया नोंथांमोना आयना नायब्लासो गासिबो महर मुस्रि मोजां ना गाज्रि बेखौ नायब्लासो सिनायो आरोना लोगोफोर बेनिखायनो आयनाखौ नायनो गोनां जायो बेनिखायनो आंनि आयना बड' इउटुब चेनेलखौ जायफोर आयना बड' इउटुब चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामो अनलाइन साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामना हरदो आरोना लोगोफोर बेनोसै आरोना लोगोफोर माथो होनबावनो आरोना जक्कि मानि फैला गोदो दागाना थाबसिनग्राखाय दासिमबो बेबायदि साननांगौ होनना बुंसै आरो दा जोंना बेबायदि गैला अनेक सोलायबाय मानि आपटुडेट जाबाय
सारबुं दा सारबुं बेफोरबायदि आरोना बै समनि फैला मेन्देलामोननि राजनिति मानसि राजनिति बोथोराव आखाइ होग्रा मानसि खन्थाइ रायथाइ लिरग्रा मानसि खन्थाइ रायथाइ लिरबाय था बेवहाय जोंनि खामानिला मा हेंथा होनो फैनांगौ मा हेंथा होनो फैनांगौ बेफोरबायदि आरोना आयना नायैया बिराद गोबाव जाबाय नायनांगोन फंबाय नायनांगोन आयना नायाब्ला बबेथिं दाग जादों बबेथिं सिथर जादों सिख्लाफ्रा नोंखौ नायनानै मिनिब्ला मानि थाखाय मिनिदों होननानै बुंब्ला नों मिथिनाय नङा नोंनि आयना बा मबाइलनि स्क्रिनखौ आयनाखौ लानानै नोङो नायथारनांगोन आरोना सामब्रामबोहाय नायनांगोन आंनो नायो नै सेंग्रायै बोराय महरबाबो खामरां खुमब्राबाबो नायदों बबेथिं सिथर बेरदों बबेथिं दाग जादों खिन्थानांगोन आरोना बिदिनो बिराद फाग्लालै आङो दा बिदिखायनो महर गैयैखायनो नै आयना नायै नायै बोराय मारा खरलेब खरथेब जालाजोब्बाय आरोना सानै सानद्रि हिनजाव मोनगोन ना मोनला साननानै सानैनो टेनसन बारा जायो खावलायफ्राव खरलेब खरथेब देहाफ्रानो नै सोरोदजोब्बाय आरोना माथो खालामबावनो गार्लफ्रेन्ड गैया नोमबाजै गैया कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम दहायबा मिनिलांदों आन्द्रानि सिख्लाफ्रा नै नोंखौ मिनिलांदों बेलाय माथो ओंखायनो आयना नायनानै साफा थानांगौलै फंबाय आन्द्रानि सिख्लाफोरा मिनिजाबाय थामानि नोङो मा खालामनायमोन नोंलाय मिनिजालायलायनाय आन्द्रा फंबाय जारलालै नोंजोंबो मिनिजाबाय मानो आन्द्रानि सिख्लाफोरजों थै आइखिउ मान जायोमोन ना आइखिसिउ मान जायोमोन आइखिसिउ मान जायोमोन बायनो बावगासिनो मा होनदों बायनो बावगासिनो बायनो हास्लाबाबा मबाइलनि डिसप्लेफ्राव नायदो आरोना मबाइल केमेराफ्राव नायदो आरोना फ्रन्ट केमेराफ्राव नायनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर आयना थानांगौलै मबाइलजोंलाय बहा सानफ्रोम गोसोबादि नायबाय थानो मबाइला थुलाय एरिलाय माबानांगौ आरोना बायनो बावगासिनो बायना लानांगौ बारा बुरजानिखौ बायनाङा नै आंनि बादि आयनाया बोरो नालाय नै आंनि समान बायबानो जायो नै 20 रुपिसनि बायबानो जायो आरोना लोगोफोर 20 रुपिसनि आयना नायनाय बायदि जाया औ आयना नायनाय बादि जाया आंनानो थायो नै मबाइल लादोंब्लाबो आयना नायबाय थानांगौ आङो फुरा नायगोन आङो दारि सिननायाव नांगोन ना नोंनो दारि सिननायाव दाथ' दारि हबाय थायो नै दारि हबाय थायो सानथाम सानब्रैजोंनो सिननाय जायो आङो दा साननै जाबाय आरोना आङो दारि सिननाया साननै जाबाय ओमफ्राय दायो साननैसो थानानै सिनफिनसैलाय नै दारिया रज'बाय आरोना ओरै गोदोना गंसे रज'यो आंना दारिया बिराद जारला आरोना ब्लेरा ओरै हग्रा माबाबो गैया मा होनो बिदि हग्राखौ खुर खियख' खुर होनोमोन नामा खियख' खुर होनलायलायोमोन आरो दारि हयो आङो ओरै गनाव खाबाय आरोना गन खुन्थिसेयाव दुरुंजों खाबाय ओमफ्राय दोनबाय सियार लाबाय ओमफ्राय दैखौ ओरै गुरै खालामबाय आरोना जाफबनानै दै सोमबासो गुरै जायो नालाय मोदोम गुरै जाबासो ब्लेडखौ ओरै होनो हायो आरोना बांद्राय दारि गोलाव लानानै हयोब्ला मोदोमा बौनो नागिरो आरोना ओमफ्राय ब्लेडाबो बारा बौद'आ ओंखायनो दारि खमावनो हयैनो ओमफ्राय आंना नै बे गासिबो गोदोनाखौ कमप्लिट रज'जोबो आरोना बिराद जारलालै बिराद ब्लेड खरस जाबाय थायो आंहा बिराद खरस जाबाय थायो जारलासो ओंख्रि संवाखै नामा दाबो सामब्राम फंबाय ओंख्रि संवाखै नामा दाबो मा ओंख्रि जागोन
हेल' सोर दंमोन जाखो कमेन्ट हरासै कमेन्ट होलाय ओइ लोगोफोर कमेन्ट हर आंखौबो आंबा नोंसिनियाव थाङो कमेन्ट हरखा सोरबा फैदोंमोन सोरबा ब्लर थांलायबाय आरोना कमेन्ट हो लाइक हो अन्नानै होदो आरो संथ'वाखै दाबो सङानो सामब्राम फंबाय मा ओंख्रि जागोन नै आंना मोदोम बेरदों नोंल' रायज्लायो आंजों सामब्राम फंबाय सोरबा सोरबा फैयो थाङो कमेन्टबो हरा सानै दंमोन दे सासेया सोरमोन कमेन्ट खालामद कमेन्ट आजा कमेन्ट हरलाय सोर फैदों कमेन्ट हर कमेन्ट हारसिं जानो बायोलैनो ह हारसिं जानो बायो बहाथो लोगो मोननांगौ आन्द्रानि सिख्लाफोरखौ लिंहरदोरा फंबाय आन्द्रा सिख्लाफोरनि नाम्बार दंना गैया नोंनाव आन्द्रा सिख्लाफोरनि नाम्बार दंना गैया गोसोखौ नों आंनो होबायब्ला लादोना सना नों आंनि अननायखौ सना गोरबो बुंजासे मालाबा ओंखाम जाया मा जानानै थायो नोङो मेथाइ जानानै थायो नामा सामब्राम फंबाय नों मा जानानै थायो ओंखाम जायाबा मा जानानै थायो दे सोरबा फैदोंमोन दे अननानै कमेन्ट खालामलाय सोर फैदोंमोन आं मिथिना लानि थाबैनो कमेन्ट खालाम लाइक खालाम नङाबा आं आयना नायना गाबखागोन आङो गाबखागोन आङो थांलायबाय सोरबा आयना नायनानै गाबखागोन आङो कमेन्ट खालामा सोर फैदोंमोन अननानै कमेन्ट खालामदोना गाबगोन आङो ओरैनोबो गाबनो मोनैया बिराद गोबाव जाखाबाय गाबखागोन आङो लोगोरा अना नामा आंखौ अना नामा सिख्लाबासोमोन आङो एकदम कन्टेक्ट आबा मोनगोन नामा होनलायथारगौमोन आरोना सिख्लाबासो सिख्ला साइज जानांगौ नङा होमबा नाइस जानांगौ आरोना सिख्लाबासोमोन एकदम लाइफआनो खंख्लं खालामनो हानाय नङामोन आरोना बेखौ ए टु जेड कमप्लिट नायखागौमोन आरोना जारलानो दा आं सिख्ला नङाना बोराय मांग्राग्रा बालन्दासो नालाय बहा नायनो आरोना जोंफोरबायदि बालन्दाखौ आरोना कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर अन्नानै जाहाथे फैनानैल' थाङालासिनो कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो अन्नानै आं बालन्दाब्लाबो नायदो आरो हिंसा नङाब्लाबो खाराब खुथाब खरले खथेन नै हाराव हाथावबाबो नायदो आरो इसोरा जेखौ सोरजिहरदों बेखौनो लानांगौ जायो आरोना बहाथो आंखौ साबसिन खालाम होननानै बुङो आरोना सोरबा जोंहाथ' नै मेगन खोमा गन्थं बिखा बिख्लो गासिबो जिउ देहा सोलेर गासिबो मोजां जोब सोरबा बिराद दुखुनि बाथ्रा आरोना जिउ हरजादोंब्लाबो दुखुनि बाथ्रा आरोना दा जोंहाथ' नै मेगन खोमा गन्थं गासिबो देहा सोलेर मोजाङैनो दङ इसोरा जोंखौ मोजाङै सोरजिदों जों इसोरखौ धन्यबाद होनांगोन ओमफ्राय सोरनियावबा खाफालाव गाज्रि आरोना लोगोफोर सोरनियावबा गाज्रि आरोना लोगोफोर सोरबा खाना खुजा बिंग्रा बिंग्रि जानानै फैदों दुखुनि बाथ्रा आरोना लोगोफोर दा जोंहाथ' नै देहा मोदोम गासिबो मोजांजोब आरोना जों इसोरखौ दुसिनानै मालाबा आरोना लोगोफोर ना जों इसोरखौ दुसिनो हाया आरोना दा जोंहाथ' नै आथिं आखाइ खोमा मेगन गन्थं गासिबो दंजोबो जोङो बे गावनि सम्पतिखौनो सम्पति होननानै थाखा फैसाखौथ' दानो दं दानो गैया आरोना लोगोफोर
थाखा फैसाखौ इसेबां माने जिंगासिनो आरो नाहा गोहो दं बोलो दं मेगन खोमा आथिं आखाइ गासिबो नोंना अंगफ्रानो दंजोबो आरो ना नोंनि दोहोनानो दंखायो थाखा फैसानिलाय आरो मानोथो गोनांथि थाखा फैसाखौ जोङो आथिं आखाइ गोहोजोंनो जों मावना लानो हाखागोन आरो ना लोगोफोर थाखा फैसाखौ बांद्राय इसेबां सिरियास जानो नाङा आरो उनावब्लाबो नोंनि गोहो बोलो मावनाय जोंनो अट'मेटिक थाखा फैसाया फैखागोन आरो ना लोगोफोर गाव बानोल' नाङा मेंनायखौ मेंनाय होनाजासे माने खस्थ'खौ खस्थ' सानाजासे माने माबानांगौ आरो जिउ देहा सोलेरखौ बावसोमनानै माने खाथिनाय थानानै गावनि मिजिंखौ जाफुंहोनो थाखाय नाजानाय थानांगोन आरो अब्लासो सानसे समाव जाफुंगोन आरो जों इसोरखौ दुसिनो हाया आरोना दे लोगोफोर सोर सोर आंनियाव फैदोंमोन कमेन्ट खालामदो अननानै ओमफ्राय आयना नायनो गोसोब्ला स्राय नायना लादो आरो ना लोगोफोर स्राय नायना लादो नै स्राय नायना लादो ना आंनि आयनाखौ माबायदि मोनदों आरो कमेन्ट खालाम साबासिम सयजनसिम जाफैबायमोन आरो ना ओमफ्राय रावबो कमेन्ट खालामलाङासै मोजां मोनाखै खोमा आंखौ गुग्ला साबासिम नुजानानै ब्ल'ड थांफिनजोब्बाय दा सानैल' दंनो ओमफ्राय सानैयाव सासे सोरथाय कमेन्टबो खालामा माबो खालामा सिरिनो मा जाखोथाय कमेन्ट खालामद' सोरमोन सासेया हेल' कमेन्ट खालामद' कमेन्ट खालामद' कमेन्ट हेल' मिस्टार सामब्राम हेल' फंबाय हेल' नोंल' दंलै मा खालामनो आरोना कमेन्ट खालामा माखासे लोगोफ्रा अननानै कमेन्ट खालामदोना प्लिज रायज्लायनोसै अननानै रायज्लायनोसै फैदो रायज्लायनो कमेन्ट खालामना प्लिज कमेन्ट खालाम प्लिज कमेन्ट खालाम प्लिज अननानै नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै फैदोंमोन आङो कमेन्ट खालाम माने सिख्लाफोर गैयाबा थाया माने सिख्लाफोर गैयाबा थायालै ब्लर थाङो आरोना जारलासो मिस्टार सामब्राम नोंबो एसे ओंखाम जासिगोन नामा दोननोसै नामा होमबा सामब्राम फंबाय दे खिन्थाहरदो कमेन्ट खालामदो अननानै कमेन्ट खालामदो अननानै सोर फैदोंमोन अननानै कमेन्ट खालाम मा ओंख्रि खिन्थाहरदो कमेन्ट खालामदो दोननोसै नामा होमब्ला दे मिस्टार सामब्राम नोंल' कमेन्ट हरखायो अननानै नों बुंहरब्लानो जाबाय दोननोसै दा बरिं मोनबाय नामा फंबाय नोंल' दङ सानैमोन आरो नोंजों ओमफ्राय सासेया कमेन्टखौनो होआ माथो सोरमोन बेबा सिनायासै ना बेनि कमेन्टआ सापर्ट जादोंना जाफैयाखैथाय मिथिया आरो दे सामब्राम फंबाय अननानै खिन्थाहरदो दोनजायो अके अब्ला दोनबाय दे लोगोफोर आं बेखिनिखौनो लाबोनानै गोबावबो जाबाय टाइमा दायो 1 घन्टा 14 मिनिट जाबाय आरो ना आंनि लाइफआव ओमफ्राय बेखिनि फैनानै ओमफ्राय नै सोरबा फैदोंमोन अननानै कमेन्ट खालामहरलाय दे सोर फैदोंमोन 3 जाफैदोंमोन नै नोंजों फंबाय सामब्राम कमेन्ट खालामदो सोर फैदोंमोन कमेन्ट खालामा आरो ना माथो कमेन्ट खालामालासिनो सिरि थाबायसो
साथाम जादोंमोन आरोना नै दायो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे सोर फैदोंमोन अननानै कमेन्ट खालाम लाइक खालाम अननानै प्लिज कमेन्ट खालाम हरद' सोर फैदोंमोन कमेन्ट हरद' कमेन्ट हरदो कमेन्ट हरदो सोर फैदोंमोन हनै साथाम फैदोंमोन आरोना सामब्राम फंबाय नोंजों ओमफ्राय सानैया कमेन्ट खालामासो सोर फैदोंमोन खिन्थाहरासै कमेन्ट खालामदो अननानै प्लिज कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामदो लोगोफोर अब्ला दोननाय जाबाय दे बाय बाय आं लाइभखौ बेखिनियावनो दोननाय जाबाय दे लोगोफोर दोननाय जाबाय दे गाज्रि मोननांला आं दोननाय जाबाय दे सामब्राम फंबाय दोनबाय आं